जेवती बर' आरो देबिका बर'खौ दुंब्रुदै बरायबाय। देग्लाय 2023 मायथाइनि गवायाव खुंजानाय 37थि नेशनेल गेम्सआव पेनकाक सिलाट मार्शियेल आर्ट्स गेलेनानै सिलभार मेडेल मोननो हानाय जेवती बर' आरो ब्रन्ज मेडेल मोननो हानाय देबिका बर' सानैखौबो टंला प्रेस क्लाबाव गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै बरायो। नोंथाङा दिनै सिलभार ना ब्रन्ज मेडेल मोननो हाबाय सिलभार बिनि सायाव मा बुंगोन? बिराद मोजां नांदों बेफोरबायदि जों रेसपेक्ट मोनदों आङो लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि जानो मोनदों ओमफ्राय आं जेरैबायदि सारमुं आंखौ खालामदोंमोन आं बेफोरबायदि लाबोनो हायासै आं नेक्स्ट टाइम निस्सय नाजागोन सारमुंनि आखा सानसेबाबो जाफुंहोगोन माने सारमुंना गल आंखौ आखा खालामदोंमोन आं खिन्थु बिसोरनि साननायखौ जाफुंहोनो हायासै बेनि थाखाय आङो माने नेक्स्ट टाइम मोजां नाजाफिनगोन प्रेक्टिसखौ मोजां खालामनांगोन। नोंनि बे जिथु मेडेल मोननाय बेयाव गोजोननाय दंमोन? गोजोननाय दङ। बेबायदि हमनानै ला माखासे इयुन जोलैफोर दङ बिथांमोननि थाखाय मा मेसेज बुंनो बे समाव? जायखिजाया माबायावनो जा खेलायानो जा फरायनायानो जा आरो खेलाजों लोगोसे फरायनायखौबो लांफाथारनांगौ बे मोनसे आरो प्रेक्टिसा मेन प्रेक्टिसानो आरो। दा बे समाव जेनेबा नेसनेल गेम्सआव बाहागो लानायनि सिगां बेसेबांसो माने हार्ड माने माबा खालामदों प्रेक्टिस खालामदों? आङो माबा बे नेसनेल गेम्सआव सेलेक्सन मोना जोंखौ गुवाहाटियाव लांदों प्रेक्टिस खालामनो 1 मान्थनि थाखाय माबा खुरुहोजा स्टेडियामाव बहुत मोजाङैनो प्रेक्टिस होदो जोंनि माबा डले सार दङ आरो पान्जाबाव थानाय दिपाखौ जोंखौ बिराद मोजां प्रेक्टिस होदो बिसोरनि थाखायनो जों दिनै बेफोरबायदि आरो आनन्द सार दा गुबुन स्टेटआव गेलेहैनानै नोंथांनि एक्सपिरियेन्स माबायदि मोनखो दिनै गुबुनफोरजों गेलेनो मोनबाय माबायदि मोनखो? मोजाङानो नांदो। ओमफ्राय फैबाय थानाय समाव लास्ट गल मा दङ मिजिं मा दङ थांखि मा दङ? आं गल बबाव गेलेनो माबा हारियानाव जागोन नेक्स्टआव नेसनेल गेम्स होयो 38 नेसनेल गेम्स आं बेयावनि सिगां गल लाखिनो नाजागोन सेस्था खालामगोन। अलिम्पिकनि थाखाय? अलिम्पिकखौ आङो नाजागोन। नोंनि मुंखौ मुङा थालांबाय नोंनि मुंखौ बुंनानै ओमफ्राय मा मोनबोखो नोङो दायो गेलेनानै? मा मेडेल ब्रन्ज मेडेल मोनबोदों ब्रन्ज मेडेल मोननानै मोजां मोनदों। नोंनि थाखाय जिहेतु गवायाव गोदान जायगा गिबि खेबनि थाखाय थांदोंमोन ना? थांनानै माबायदि मोनखो? मोजाङानो मोनदों। गुबुन गुबुन हादोर रायजोनि माने गेलेगिरि बिथांमोनखौ लोगो मोनबाय बिथांमोननि जितु पारफरमेन्स माबायदि? मोजाङानो माने खोब जखम जाया मार्शेल आर्टफोरनि गेजेराव खोब मोजां बेबायदि गेम आरो निस्सय बे जिउति आरो दीपिकानि माबाखौ नायनानै बिथांमोनखौ नायनानै माने जोंनि ओनसोलाव मैखोम बाहागो लानायखौ जों नुनो मोनगोन आं आसा खालामदों। फेहेरनायनि थाखाय मा राहा लागोन? जोङो फेहेरनायनि थाखाय जोङो सरकारफोरखौ हांख्रायबाय थादों बिटिआर गभर्नमेन्टखौबो जोङो आवेदन होखांबाय मेमरेन्डाम होबाय जोंनि क्लाबफोर दङ बे क्लाबफोरखौ जोङो एसे फोसाबनायनि राहा जोंनो माखासे जिबिलाक नांगौ जायो जोंनो मेटेरियेल्स नांगौ जायो बेखौ जोङो एप्लिकेसन होखांबाय निस्सय बिथांमोना सिन्था खालामगोन मानो होनब्ला जोंनियाव मोनसे ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव गौरब लाबोदों बिटिआर सरकारनि सिम आर'ज खालामगोन जों बेखौनो बिथांमोना जाहाथे नायफिनो जोंनि फैबाय थानाय समफोराव बेबायदि देरहासार गेलेगिरि ओंखारगोन होननानै निस्सय एकदम माने जोंनियाव सिनियर टिम दङ आरो खोब माने आग्रही गेलेगिरिफोर दङ बिथांमोननिफ्राय जों आसा खालामनो हायो। थेंक इउ।